गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि महिला उद्यमिता अभियान स्किमनि मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों जे जोङो बे आपडेटनि बागै सावरायगोन। लोगोसे सीएम आत्मनिर्भर योजना 1 लाख लननि थाखाय जाय बिथांमोना इन्टारभिउ हैदोंमोन नोंथांमोना आरो मा प्रसेस बानायफिननांगोन नोंथांमोना बे रांखौ मोननो थाखाय, लोगोसे नोंथाङा रांखौ माब्लासिम मोनहैनो हागोन बेनि मोनसे बिग आपडेट फैदों। लोगोसे डिस्ट्रिक्ट वाइसआव नोंथांमोना खैजोन इन्टारभिउ होनानै बेसेबां पास बानायखो, खैजोन केन्डिडेटआ बेयाव एप्लाइ खालामदों बेनि मोनसे बिग डाटा ओंखारनानै फैदों। जोङो बे डाटाखौ नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव शेयार बानायनानै होगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनसे बिग आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपआव जइन ग्रुप दं नोंथांमोना जानो हागौ महिला उद्यमिता अभियान आसाम गभर्नमेन्टनि लाखपति दिदि बानायनो लानाय बे 10,000 रां, गिबियाव नोंथांमोननो 10,000 रांखौ हरग्रोगोन। बे 10,000 रांनि थाखाय नोंथांमोना जुदि एप्लाइ बानायनानै दोनदोंबा दाख्लैबावै बेनि मोनसे ग्रुप वाइसआव बे सार्भे मोनसे डाटा ओंखारनानै फैदोंमोन। बे डाटायाव गोबां मानसिफोरनि ग्रुपनि डाटाया थालांदों आरो फिन खेबसेबाव मोनसे नैबेयाव गोदान लिस्ट फैबावदों। नोंथांमोना बे लिस्टखौ बोरै चेक बानायनो बेनि प्रसेसखौ आङो नैबे भिडिअनि गेजेराव देखायगोन। नोंथांनि ग्रुपनि मेम्बारनि डाटाया 100% सार्भे जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायगोन जोङो बेनि प्रसेसखौ नायगोन। नोंथाङा बेयाव गासैबो मेम्बारनिया सार्भे बानायजाब्लासो नोंथांनि साफ्रोमबो ग्रुपनि 10 जननिबो 10 जन मेम्बारा बे रांखौ मोननो हागोन आरो रांखौ माब्लासिम सोनो हागोन जोङो बेनि आपडेटखौबो नायगोन। गिबियावनो जोङो नायग्रोगोन चिफ मिनिस्टार नैबे आत्मनिर्भर अभियान स्किमनि आपडेटखौ जोङो गिबियावनो नायग्रोदिनि। गिबियावनो नैबेयाव आसाम गभर्नमेन्टआ मोनसे नटिस बहननानै होदों। बे आत्मनिर्भर असम बेकार लाइमोनफोरनो बिजनेस मावनो 2 लाख रां, 2 लाख बे बेकार मानसिफोरनो बेयाव नैबे आत्मनिर्भर चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम बे अभियाननि जोहै बे स्किमनि जोहै बेकार लाइमोनफोरनो 2 लाख रां लन होनायनि बेयाव आसाम गभर्नमेन्टनि मोनसे बेयाव बिग स्किम बेयो। बे स्किमाव टटेल नैबेयाव प्रग्रेस नैबेयाव रिपर्ट ओंखारनानै फैदों। बेयाव आसाम गभर्नमेन्टआ बेखौ लन्च खालामनानै होदों। टटेल बेयाव अनलि नैबेयाव 1,04,092 बेखिनि मानसिफ्राल' बेयाव एप्लाइ खालामदों। बेयाव एप्लाइ खालामदों। बेयाव नोंथांमोना बानायबाय थानो हागोन। दा बेयाव फार्स्ट इनस्टलमेन्ट सोनो थाखाय बेयाव नैबेयाव टटेल मानसिफ्रा बेयाव एप्लाइ खालामदोंमोन 1,04,092 बेखिनि मानसिफोरा बेयाव एप्लाइ बानायदोंमोन आरो टटेल बेयाव नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों 91,727 बेखिनि मानसियाल' बेयाव इन्टारभिउनि थाखाय बेयाव कल खालामजादों, लिंहरजादों आरो बेयाव एबसेन्टआ गोबां बानायदों 10,360 बेखिनि मानसिया बेयाव एबसेन्ट जादों नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। आरो माबे सेक्टराव बेसेबां बानायदों नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय। नैबेयाव सेक्टरखौ होनानै दोनदों। दानिया नैबेयाव होनानै दोनदों मोनसे टटेल इन्टारभिउनि माबाया, बे इन्टारभिउ लानाया नैबेयाव 30 जुनाव जोबनानै थांबाय। नैबे 30 जुन 2024आव जोबनानै थांबाय नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। आरो नैबे स्टेट लेभेल सिलेक्सना जागोन नैबे 30 जुलाइआव बे फाइनाल सिलेक्सना जागोन आरो बे फाइनाल सिलेक्सना जाखांनायनि थाखाय नोंथांमोननो बेयाव 20 आगष्टनिफ्राय बेयाव बेसिक ट्रेनिं होनाय जागोन आरो ट्रेनिङा जोबगोन नैबे 31 अक्ट'बराव बे ट्रेनिङा जोबगोन। बेयाव बेबायदि नटिस होनानै दोनखादों आरो नोंथांमोना नैबे फाइनेल नोंथांमोना रांखौ मोननो हागोन नभेम्बर मान्थआव। नभेम्बर मान्थनि नोंथाङा फार्स्ट उइक नङाबा लास्ट उइकनि गेजेरावनो नोंथांमोना बे फार्स्ट इनस्टलमेन्टखौ बे आत्मनिर्भर अभियान स्किमनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन। मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। नोंथांमोना जुदि बेयाव एप्लाइ खालामदोंमोनब्ला नोंथांमोना बेयाव थाबैनो बे आत्मनिर्भर चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियान बेनिफ्राय नोंथांमोना रां मोननो थांगासिनो दं। नोंथांमोना नभेम्बर मान्थआव नोंथांमोना बे रांखौ मोनहैनाया रोखा जानानै फैदों। दानिया जोङो नेक्स्ट आपडेटखौ जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि मस्ट इम्परटेन्ट आपडेटखौ जोङो नायदिनि।
दानिया नायगोन जोङो लाखपति डिडि मनिटरिं रिपर्ट बेयाव जाय बिथांमोननिया दाख्लैबावै सार्भेया गोबां मानसिफोरनियानो खम बानाय जादोंमोन नोंथांमोना नैबेयाव खेबसे नायफिनना लानो हागोन नोंथांमोननि सार्भेया 10 जन ग्रुपनिया मोनसे ग्रुपआव 10 जन मेम्बार थायो बे 10 जननियाबो 10 जन बानाय जादोंना जायाखै नोंथांमोना बेयाव नायनो थाखाय नोंथांमोना गुगोलाव लाखपति डिडि मनिटरिं रिपर्ट बेखौ सार्च खालामबानो जाबाय लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै थागोन नोंथाङा बे लिंकआव थुनानै इजियावनो नायनो हागोन दानिया जोङो नैबे लाखपति डिडि मनिटरिं रिपर्टआव जोङो क्लिक खालामनानै होबाय बेयाव गोबां मानसिफोरनियानो एड जानानै फैदों गोदानै नोंथांमोना बेयाव बेबायदि चेक खालामनानै लानो हागोन नोंथांमोननि ग्रुपनि गासैबो मेम्बारनिया जादोंना जायाखै दानिया जों बेयाव थुबाय दानिया बेयाव नोंथाङा नैबेयाव नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन जोङो बेयाव मोनसे नैबे आसामखौ जोङो बेयाव क्लिक खालामनानै होबाय बेबायदि दानिया नोंथाङा आसामखौ डिस्ट्रिक्टखौ बेबायदि क्लिक खालामनांगोन आसामाव दानिया नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामनांगोन बेयाव मोनसे जोङो डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामनानै होबाय नोंथाङाबो गावबा गावनि डिस्ट्रिक्टआव क्लिक दानिया नोंथाङा गावबा गावनि ब्लकखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन जोङो बेयाव मोनसे ब्लकखौ बेबायदि क्लिक खालामनानै होबाय दानिया नोंथाङा बेयाव भिसिडिसि नोंथांनि बेयाव ग्राम पन्सायतनि एक्जेक्ट नोंथाङा नामखौ नागिरनानै बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय मोनसे भिसिडिसिआव आङो बेयाव जास्ट नोंथांमोननो डेम' थुदों नोंथांमोना बेबायदि थुबानो जाबाय दानिया नोंथाङा बेबायदि गावबा गावनि भिलेज नेमाव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन जों बेयाव मोनसे भिलेजनि नेमाव क्लिक खालामनानै होबाय बेबायदि दानिया नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि गामि वाइसआव नोंथाङा भिलेज वाइसआव बेबायदि लिस्टखौ नुगोन नैबेयाव गोबां मानसिफोरनियानो बेबायदि एड जानानै फैदों नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों सोरनियाबा बेयाव 100 नैबेयाव जाबाय आरो सोरनियाबा दाबो 100 बेयाव जाथ'वाखै मानो होनब्ला बेबायदि प्रब्लेमा जाहैबाय दा नोंथांमोननि डाटाखौ एड खालामबाय दं सार्भे खालामबाय दं सोरनियाबा ग्रुपनिया बेफोरबायदि सार्भेया बानाय जाथ'वाखै सोरनियाबा ग्रुपनिया सार्भे बानाय जाबाय बे फुल सार्भे बानाय जानायनिया बेबायदि 100 बेयाव खिथिदों आरो सोरनियाबा सार्भे बानाय जाथ'यिया बेयाव नैबे खम बेयाव 50% 60% बेफोरबायदि खिथिदों नोंथांमोना बेबायदि चेक खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना बे लाखपति डिडिनि सार्भे लिस्टखौ बेबायदि प्रसेसआव नोंथाङा इजियावनो चेक बानायनानै लानो हागोन नोंथांमोना बे लाखपति बायदेवनि रांखौ नोंथांमोना थाबैनो मोननो थांगासिनो दं मानो होनब्ला बेनि दासिमबो डाटा सोनायनि प्रसेसा जोबथ'वाखै बेनि गासैबो डाटा सोनाय प्रसेसा जोबखांबाथाय मोनसे फाइनाल लिस्ट फैगोन आरो नोंथांमोना बे स्किमनिफ्राय नोंथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्ट 10,000 रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन माबाफोर गोदान आपडेट फैबावब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै नोंथांमोननो लानानै फैबावगोन दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ